बाथि खेब जितु संकस खेराइ फुजा बेवहाय आङो जेब्लानो सोलाबो अब्लानो फैबाय थाखायो दिनैनिल' खोथा नङा अकल बेहायल' नङा खेराइ बाथौ फुजायाव आङो अदालगुरियावबो थाङो बाक्सायावबो थाङो बहुद जायगायाव आं बेबायदि बाथौनि जितु कनफारेन्सआनो जा बाथौ फुजायानो जा बहुदबार थांबाय आङो गोदान खोथा नङा खालि बाथौल' नङा प्रत्येक धर्मनि माबायावनो आं थांखायोसै जेब्लानो सुबिदा मोनो अब्लानो आरो आङो दिनै खोब मोजां मोनदों दिनै बेवहाय फैनानै खेराइ फुजायाव फैनानै खोब मोजां मोनदों जे आङो नैबे जितु गारजा जितु लोक्षि फुजानि बहुद बोराइ बाथौखौ आङो दिनै मन्दिराव थांनानै फुजा खालामदों आरो आं बेखौनो बोर बिदों जे फैगौ जितु बिटिसिनि इलेक्सन बेवहाय बिपिएफ पार्टियानो जै जाथों होननानै आं बोर बिदों। दा बे समाव दाखालि थांनाय 14 थारिखआव जेब्ला गसाइगावआवहाय बिटिआरनि जे सिगनेचारिफोरखौ बरायनाय समाव प्रमद बर' बिथाङा जे बुंदों हाग्रामा महिलारिया गेजेराव गोदान गान्धी जोनोम जादों प्रमद बर'आथ' बेफारिसो खामानि गैया बे बेफारि बर' जाथिखौ फाननानै फैदों बियो बेहालाय आंखौ बेबायदि बुंनाय जेबो अधिकार गैया बेहा प्रमद बर'आ दिल्लीयाव सारेन्डार खालामनानै फैदों जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामना फैदों जोंना लाबा बेल' जे बर'नि गेजेराव माने सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन जा